চারশোলা মান্দাই বিজেপি মন্ডলী লুয়াজি মুম্বাই হাকতনি প্রেসিডেন্ট দ্রৌপদী মুর্মুনো কংগ্রেস বদलनि आदं रखौ खामिया कक सामानतयै खादमानि फुनुगलायखा मानजाखा বিজেপি মন্ডল आसुकफां अभिजित देव बर्मा जीएस प्रेमानंद देव बर्मा जनजाति मोर्चानि जीएस उपेन्द्र देव बर्मानो खबै ते गुबुन अजामारक पर गाहाम ताई खुलुमबायखा जों दिनै 11 मान्दाय मन्डल लेंगै भारतीय जनता पार्टी सिन मान्दाय बिसङाव जारा क्लाइजाक संनाय बा सिन मान्दाय विधानसभानि अंगै मेन जे घटना पार्लियामेन्टनि जे घटना आंमनि आबो बेलाय न सेलांबायसि जे घटना सिनि देशनि महामान्य राज्यपाल महामान्य राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुजी ओ खरकसिनि जनजातिनि अंशनि बरक ताई ओ जनजातिनि अंशनि बरंगै जों दिनै तिब्रासा राजा जनजाति दंनाय बेलाय न बखा खा दुखनांखा आबन बागै मिया जे घटना खायनाय विशेष कै जे कांग्रेस दल नि अंगै जर सोनिया गांधी राहुल गांधी सं जे भाबे सिनि देशनि राष्ट्रपति न जेबाबो अपमान खायखा जे दरिद्र अंशनि बरक फायो सिया जनजातिनि बरक र अब हागे जे खलाय दंमानि आबो बेलाय न जों तिब्रासा अंगै जों जनजाति अंगै जों जारा एसटी हनजानाय र बेलाय आबो बखा दुखनांनानै कक नबो तामो होनबा अब हागे न विगत जे कांग्रेस आमल केंद्र सरकार जेफ्रोंथिमि कांग्रेस रक शासन खायखा आफरोंथिमि सिनि जारा उखलो खलाय दंनाय रंग सिनि एसटी हिंदी एचसी हिंदी ओबीसी हिंदी विशेष खाय सिनि एसटी रंग जे जनजातिनि बर रंग जे जारा उखलो दंनाय रंग बरक चिकन होनै जोंनो जे चंगि दंमोनि अ जागानो प्रमाण जे कांग्रेस रक कोनो दिन सिनि तिब्रासानि बागै प्लास सिनि जनजाति जे सम्प्रदायनि बरक रंग बागै कोनो दिन हामग्रायनाया हामारेनाया कोनो दिन आबनि बागै जों दिनै अबाहायना आं दिनै व्यक्तिगत अंगै जत सिनि जनजाति अंशनि बरक नां सानमु दङ अमहाय बरक रक सिनि देशनि बागै कलंक अबाहाय बरक रक सिनि देशनि बागै कलंक सिमिया अबाहाय पार्टी रक सिनि तिब्रासा सिनि जनजाति न जों बरक कोन दिन जों सम्मान होनानै बरक ताकबो सिकियाको प्लास सिनि जनजाति रंग जों बाचिरि तलांनानै सिनि हुकुम मुकुम जे सिनि जे तंगनि वानसुकै तंगनि सिनि हुकुम मुकुम जों कथर खायतलांना होनमान न आपनो बरक कोन दिन बरक आपनो एक्सेप्ट खाया आबनि बागै सिनि देशनि प्रधानमन्त्री वानसुकै सिनि दिनै ताबक जे सिनि देशनि महामान्य राष्ट्रपति दिनै सिनि एसटी सम्प्रदाय बा जनजाति अंशनि बरक अंगै सिनि देशनि प्रधानमन्त्री रका आबनि बागै सिनि जनजाति जारा तंनाय रंग बेलाय न आं माने खा कुवार के हामदों मारो जेरै देशनि प्रधानमन्त्री अब हागे जोंनो रका सिनि तिब्रासा सिनि जनजाति अंशनि बरक एसटी जारा हंजानाय रंग दिनै अब हागे हाय जागा तुनिगा सिनि सर्वोच्च दिनै जे संविधान नायकल दंनाय दिनै देशनि राष्ट्रपति न अब हागे मान सन्मान रका अबबो खरकसा बोरै सिनि जनजाति अंशनि बोरै आबनोसो दिनै मिया जे पार्लियामेन्ट अब हागे जे कांग्रेस जे मनो अपमान खायमानि अबनो जों बेलाय न जों थेलेंगो आबनि बागै जों मान्दाय मण्डलनि अंगै दिनै सिनि भारतीय जनता पार्टीनि पक्षंगै अ सेलेंमानि अबनो जों दिक्कार जानांगौ आबनि लगे लगे सिनि त्रिपुराबो जों जत जागा दिनै सिनि त्रिपुरा जे सारा त्रिपुरा सिनि भारतीय जनता पार्टीनि अंगै जत जागा दिक्कार जानांगौ साख्लायजाक दङ ताय आबनि बागै अ सिनि आमचाय बा सिनि अ तिब्रासा रक सिनि जनजाति हंजानाय बरना आं सानामो जोंगो जे अबाहाय खरकसा बरकन देशनि राष्ट्रपति न जे अपमान खालामोन न जों जतन दिक्कार जानांगौ नांगौ जेहेतु खरकसा विशेष खायजे सिनि जनजाति अंशनि बरक सिनि तिब्रासा अंगै मै एफानो खरकसा एसटी माने जों एसटी नि हिसाबै जों बनो सिनि जनजाति हनै जों बनो जे मानि दंमानि आमनो जों जतन मानि लानाया दरकार दिनै जों पार्टीनि कालारनो आं सालिया जत सिनि जनजाति हंजानाय रक अमनो दिक्कार जानो नांगौ जे कांग्रेस अब हागे सिनि बर रक न सिनि जनजाति हंजानाय रक अब हागे जे थगै दंमानि अब हागे जे पिसे परा बर न जे अब हागे थग माने अ जिनिस जों मानिबा नायमांला मा मानिया आबनि बागै जारा जों दिनै मान्दाय मण्डल लेंगै जों दिक्कार मिसल जानोगै दङ ओंगा आबनि बागै तारा ताइबो बरक अब हागे दिनै मान्दायो जानांनाय दङ दिनै परबे जों खानाबो जानांनाय आसा खालाय दङ आसा साइनो त हामबाय दङ सोनिया गांधी राहुल गांधी सोनिया गांधी राहुल गांधी सोनिया गांधी राहुल गांधी देश महामान्य राष्ट्रपति अपन खामनायजों धिक्कार जानांगौ देशनि राष्ट्रपति अपन खामनायजों धिक्कार जानांगौ मान्दाय मंगलनि पक्षै जों धिक्कार जानांगौ मान्दाय मंडलनि पक्षै मान्दायनि सिमि मलिनि ककथुम सिनि खरां